गिबियावनो गुड मर्निं बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो गिबियावनो बेरेफुंजानि जासिहरग्रोबाय। आंनि दा मर्निंआवनो नोंथांमोनजों लाइभ भिडिअ फैनाय बेनो जेबो गिदिर खोथा नङा, फिसासो आरोना, जास्ट क्लेरिफिकेसन होनो होननानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैनाय जादों। खिन्थागोन र' दसे वेट। बोरैलै डाइरेक्ट इउटुब चेनेल सलायखो होननानै आंखौ मा होनबा दा एबारनिफ्राय माने आं सलायलांसिन आरोना बे चेनेलखौ। सिगाङाव माने फंबाया सोलिदोंमोन चेनेलखौ, बेनिफ्राय दा आंनो आगारना होबाय आरोना, नों सलायदो होननानै आंनो आगारना होबाय। बेनिखायनो माने एबार आंनि टपिकआवसो थांसिन आरोना, बा आंनि आइडियाजों थांसिन आरो एबारनिफ्राय। भिडिअआथ' बांसिन रिल्सआनोमोन, रिल्सखौनो होयोमोन बांसिन, कालेक्ट खालामनानै होनाय जादोंमोन खोमा। एबारनिफ्राय आंनि अरिजिनेला जालांसिगोन आंनि माबानिफ्राय, आंनि कन्टेन्टनिफ्राय। ओंखायनो नोंथांमोना जेबो गोरोन्थि सानालासिनो अनसायलांबाय थाबानो जाबाय। बिदिनो जेरै फेसबुकफोराव अनसायलांदों, बे इउटुब चेनेलावबो नोंथांमोनखौ अनसायलांगोन होननानै आसा फारिनाय थाबाय। एबारनिफ्राय आङो रेगुलार सलायलांसिन आरोना, फंबाया सलायथ'नाय नंला। आं भिडिअ होनानै बांसिन ब्लगआनो जागोन आरो, थांनाय बेरायनाय न'नि नाजालांसै, हागोन ना हाया। मालाबा समाव बाखांनायबो फैलाय लाङो माथो ना। जेरै आं फेसबुकआव नांथाबना दं नालाय, इउटुबाव नांथाबनो हागोन बायदि सानो। इमान हार्डलि नङाबाबो एसे नर्मेलैनो, हार्डलिबा एसे टाइमफ्रा फ्रि जानांगौ। माबायावनो मा होनो इउटुबावनो बा फेसबुकआवनो, बा जोंना पार्सनेलफोर खामानि थायो नालाय एसेबांबो हाया रेगुलारलि एक्टिभ जानो। एक्टिभ जाबा आरो पार्सनेल इनकाम सर्सआव थालांनो नागिरो, नङा होमबा? डाइरेक्टलि सेलारिफोर बायदिबा मोनसे खोथा, दा बेफोरो खुनु फिक्सथ' नङा। नों खस्थ' खालामबासो मोनबाय, बिनि सायावनो माबा मोनसे गोरोन्थि जाबाथाय थाथ'दो भुगिथ'दोलाय साननैसो, नङा होमबा? माबा मोनसे गोरोन्थि मावबाथाय स्टप जाथ'लायबाय, जानाथ' जायो, होमबाबो मालाबा समाव स्टप जानो हायो, नङा होमबा? बेफोरनो आरो, बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव क्लियारिफिकेसन होनानै फैदों आरो, लाइभ होबाय। माने एबार आं सलायलांसिगोन आरोना। सिगां चेनेला बेलेगमोन, दा आं इदिट खालामना होबाय, गयारि फेमिलि। जेरै आं गयारि नालाय
बांसिनानो आङो इउस खालामो नालाय सब खामानियावनो गयारि फेमिलि ओंखायनो गयारि फेमिलिखौनो लाबाय आरो आं बारा गोलाव खालामथ'ला आं बे लाइभखौ नोंथांमोननि सिगाङाव बेनोसै थेंक इउ सो माच आसा खालामो अरायबो सापर्ट होलांगोन होननानै बाय बाय।